मुङा भय बसुमतारी आंनि गामि बलंगुरि आंनि साइकेला न' सिंनिफ्रायनो लेडिस साइकेलखौ गोदानमोन बेखौ सिखावा खावना लांबाय ओमफ्राय बाथासेयाव लोगो मोनदोंमोन मैया मोनदोंमोन ओमफ्राय न'सिम आबै सेन्टारसिम न'सिम लाबोदोंमोन आरो ओमफ्राय आबै सेन्टारनिफ्राय खारखुमाबाय आं बेग बोख्लायनायावनो सिखावा ओमफ्राय नों नुस्लाबासै आं नुस्लाबदिया नागिरनायावनो 2 घन्टासो जाबाय ओमफ्राय दा मा सानदों नोंलाय आङो बे सिखावखौ लोगो मोनबा सोरबाफोर नुयोबा आंनो खोन्थाहरगोन होननानै आं मिजिंथियो रायजोफोरनाव खावलायहरबाय आरो ने साइकेलखौ मा हाजिरा मावनोसो बायदोंमोन गुवाहाटियाव हाजिरा मावनो बिथाङा नै दिनैबो ओंखारदों गुवाहाटियाव हाजिरा मावनो दिनैबो ओंखारदों आं गुवाहाटियाव मैयानो ओंखारखादोंमोन आं बे सिखावखौ लोगो मोननानै थांनाय जादिया हमनानै लाबोबाय बाटासिनिफ्राय नुखादों आंबो नुनायालाय बेनिफ्राय आबैयावनो खारखुमाबाय गारि भारा होलायनानै लाबोबाय सिखावखौ ओमफ्राय आबैनिफ्राय खारखुमाफिनजाबाय बिराद दुखु गोनां दे रायजोफोरा अननानै खोन्थाहरबानो जाबाय मबाइल नाम्बार होगोन आरो बे सिखावनि फटक होगोन फटक दङ ना दङ दे होमबा मुङा भय बसुमतारी आंनि गामि बलंगुरि आंनि साइकेला न' सिंनिफ्रायनो लेडिस साइकेलखौ गोदानमोन बेखौ सिखावा खावना लांबाय ओमफ्राय बाथासेयाव लोगो मोनदोंमोन मैया मोनदोंमोन ओमफ्राय न'सिम आबै सेन्टारसिम न'सिम लाबोदोंमोन आरो ओमफ्राय आबै सेन्टारनिफ्राय खारखुमाबाय आं बेग बोख्लायनायावनो सिखावा ओमफ्राय नों नुस्लाबासै आं नुस्लाबदिया नागिरनायावनो 2 घन्टासो जाबाय ओमफ्राय दा मा सानदों नोंलाय आङो बे सिखावखौ लोगो मोनबा सोरबाफोर नुयोबा आंनो खोन्थाहरगोन होननानै आं मिजिंथियो रायजोफोरनाव खावलायहरबाय आरो ने साइकेलखौ मा हाजिरा मावनोसो बायदोंमोन गुवाहाटियाव हाजिरा मावनो बिथाङा नै दिनैबो ओंखारदों गुवाहाटियाव हाजिरा मावनो दिनैबो ओंखारदों आं गुवाहाटियाव मैयानो ओंखारखादोंमोन आं बे सिखावखौ लोगो मोननानै थांनाय जादिया हमनानै लाबोबाय बाटासिनिफ्राय नुखादों आंबो नुनायालाय बेनिफ्राय आबैयावनो खारखुमाबाय गारि भारा होलायनानै लाबोबाय सिखावखौ ओमफ्राय आबैनिफ्राय खारखुमाफिनजाबाय बिराद दुखु गोनां दे रायजोफोरा अननानै खोन्थाहरबानो जाबाय मबाइल नाम्बार होगोन आरो बे सिखावनि फटक होगोन फटक दङ ना दे होमबा मोनसे फोसावथाय नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं नामा जुदि नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं अब्ला नोंथांमोननि थाखाय मोनसे मोजां खौरां ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होनो थाखाय नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे रिहाबिलिटेसन सेन्टार जुदि नोंथांनि नखराव आरो नोंथांनि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै दं अब्ला नोंथाङा रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होफैनो हागोन मंगलदै सेनं बामुनपारा दरंआव थानाय रिहाबिलिटेसन सेन्टाराव नोंथाङा ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों गोदोसोनानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होफैनो हागोन नोंथाङा नोंथांनि ओनसोलनि फेग्रा मुवाजों गोदोनानै थानाय सुबुंफोरखौ बे रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होनानै सासे राफोद आरो मोजां सुबुं खालामनो हागोन गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय नोंथाङा 9859262926 60030927006 नैबे होनाय जानबुं नम्बराव खौरां लानो हागोन